सयथासिम ना ओमफ्राय बाजै नोङो बे दावगोदाना बेसेबां गोबावसोनिफ्राय दावगोदा जेनखो लकडाउननिफ्राय ना आচ্ছা दिनैसिमाव खय बोसोरसिम जाखो बियो 3 बोसोरसिम जाबाय आरो ना सारिफोर बाजार हाखौ लानांगोन हाखौ नै 20 थाखाबा लांनांसिगोन 20 थाखा नंखागौ दामा जोगोनारा गोबां दतुगुर बाजाराव सखा बिदिबो मोनो माने सखा गोदोनाय गद मेलेरियाफोर आंबो लोंखायो माने मा बाजार मोनगौ आबै जालु बाजार बेखौ जालु बाजार नुनो गोगोम जायो मा अखाबो हादों ओमफ्राय आंबो ओरै गोगोम जायो नै बाजारा खमबावसो हनै मानसिया मोनसे मोनसेलाय मोनसे थायो दा गदासि मोनजोबथारो आरो फारसेनिफ्राय ओरैबा मा दं इथिंबो फान्थाव दङ आलु भिन्दि फारसेनिफ्राय मोनजोबसै आरो ना ओरैहाय फान्थाव आरो बेसेबांलाय दामा माने आंबो गाननायखाय बेखौ गाननायखाय आं खोनाखाय आरोना 30 थाखा केजिनि फान्थावा मोजाङानो मा भिन्दियालाय पवा 20 थाखा भिन्दि मोनजोबो आरो मोजां मोजां आंनि भिडिअ खालामनानै सोलिखानो एसे जालु बाजार दतुगुर नायो आंबो दं एरिया गोलैयोना नोंना मा दं आदै दे नायदे नोंसोरखौ नुथों दे नोंसोरखौ नुथों दे एसे नायथाथों हालदैया बे बिसोर बाहाग हिसानाव आरो बांसिन 10 थाखा बाहाग बे नाथुर नालाय 20 थाखा हालदै बेना उदासे 20 थाखा हालदै नालाय हालदैया 10 थाखा खायसे 10 थाखा खायसे 10 थाखा आरो ओरैबो गासिबो माने बर'आनो जों गासिबो मैगं थाइगं माइखि बाजार बे जाहैबाय फुरबु आस्राबारि बाजारनो बेवहाय ओमफ्राय मोनो नै मैसो गारमा मोनगोन ओमफ्राय मेगि ओमफ्राय मा होनो पुरि साहा ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय बिस्कुट इरिफोर मैगं थाइगं दङब्ला मोनजोबगोन मा मैगं मोनो मादै बेहाय मा मैगं मोनो बेहाय नोंनाव मा मैगं दङ फानजुद ओमफ्राय बिदिनोसै जि आंनि न'खरावहाय जानो गोसो बेयाव मोनजोबगोन आरो लाव मोनगोन नै टमेट' लामबेरा ओमफ्रायहाय नै गय बयलार गोदानायखौ ना आच्ছা नैबे बाजैया माने दाउ बयलार गोदायो ओमफ्रायहाय बेखौ मा गामि होनोमोनलाय बाजै फुरबु आस्राबारि दा बे गामिनि मुङा जाहैबाय फुरबु आस्राबारि ओमफ्राय बेवहाय बाजैया दाउ बयलार गोदायो ओमफ्राय सानसेयाव ओरैनो माबेसे गाहाम नाङो एसे बुरजाखौनो होन 6थासिम ना ओमफ्राय बाजै नोङो बे दावगोदाना बेसेबां गोबावसोनिफ्राय दावगोदा जेनखो लकडाउननिफ्राय ना आচ্ছা दिनैसिमाव खय बोसोरसिम जाखो बियो 3 बोसोरसिम जाबाय आरो ना सारिफोर 3-4 बोसोरसिम ओमफ्राय सानसेयाव माबेसे गाहाम नाङो ओरैनो बाजैनि न'खराव साबेसे दं ओरैनो साब्रै फिसा फिसौ दङ दा ना फरायो फरायजोबनाय गथ'फ्रा मा क्लासाव फरायो बाजै बिए बाजैया माने दाउबो गोदायो बेजोंनो फिसा फिसौबो फोरोङो फोथाङो माने गावनि न'खरखौहाय जिउ खांगासिनो दङ दाउ गोदानानैनो जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना दाउ इदिफोर नांगौ जायोब्लानो बेहाय लांफैनो केजिसेयाव बेसेबां फानो बाजै दाउखौ ओरैनो 280 बे बाजैनि बोराय नामा दे मा नामा दाननायनिया अनिल बसुमतारी बाजैनियालाय आच्छा आच्छा दे थिगैनो दङ माने बेजों लोगोसे नैबे दुन्दिया बायदिसिना मोनो दुन्दिया बेसेबां मुथायाव थाइबा बानजुद गय गाइखेरबो फानो नामा गाइखेरा बेसेबां थफ्लासेयावलाय 25 थाखा केजि 50 खय लिटार दं बेहाय आधा लिटार दं जाबाय साहा दखान नै बेवहाय बाजै मा मोनो नोंनाव
थुरि मोनो ना अ जिखिनि नांगौ बेयाव मोनजोबो बे फुरु आस्राबारि गामि ओमफ्राय दखाना लामायावसो नांगौ गोनां जादों बेसाबो जायगा मोनथ'वाखै मोजाङानो दखानाबो